मेगनजोंथ' जों नुबाय अन्थाइखौ नुबाय ओमफ्राय अन्थाइआथ' गिदिरबो फैयो फिसाबो फैयो ओमफ्राय मैयाहायथ' सानावनो फैदों 2:10निफ्रायनो फैदों ओमफ्राय फैबाय थायो 2:10 खनसे ओमफ्राय 3टा जानो 15 मिनिट समाव बेयाव खनसे फैलायबाय आरो 3टा 15 खनसे फैलायबाय 3:30 खनसे फैबाय बेबायदि फैयै सान हाबलांबाय गासिगोनदां मोनो जोङो ओमफ्राय फैगाया आरो ओमफ्राय दाना मोनायावबो बारानिफ्राय बारा फैलांबाय थायो ओमफ्राय जोंहाबो एसे जानागुरुफोरखौ खबर लानाय जायो दा जानागुरुफ्राबो मावा नङा मावदोंमोन दाख्लैहाय ओमफ्राय दा जायाखै आरोखि सानसेयाव खेबबैसेसो खुबैनाय नों नुखो? सानसेयाव जोङोथ' सानाव खुबैनायाथ' मैयासो जाजेनदों ओमफ्राय दिनैथ' गैया दासिमबो ओमफ्य बांसिनानो मोनायावसो फैयो मोनानि सान हाबखांनायनि बिदिनो 8टासोनिफ्राय फैयो आरो दा जानायाव 8टा 8:30 बिदिनिफ्राय स्टार्ट जादों आरो दाख्लैनिफ्राय पुलिसा फैनानै बेयाव मा बुंफैदों? पुलिसा फैनानैथ' बेथ' बिरा बान जाखो ना बिरा खुबैनाय जाखो बिरा खुबैदोंमोन गावसोरथ' जमजोब्बाय औवायावबो थाहैजोब्बाय जेबो नुवाखै नालाय गावसोरबो एसे सोमोनांबाय आरो गिनाय फैबाय बिस्राबो पुलिसनि सिगाङावबो फैबाय नुबाय ओमफ्राय अन्थाइखौ गोलैनायल' नुयो थिंनिफ्राय ओमफ्राय गोजौनिफ्राय फैयो ना बबेथिं खोला सा सानजा बेखौ हमनो हाया आरो दा हमनो हाया बिसोरो पुलिसा फैबाय थायो दा बेखौनो एसे गुरु लायनानै मोजाङै खालामदो मादो जोंबो सापर्ट होगोन बिदिनो आरो खारगाव माने गामिनि आंनि मुङा दिपेन आरो नैबे आंनि अनजालि बिसि जया नार्जारि लोगोसे आंनि फेमिलिया फिसाला सासे दङ माने क्लास 9 अनसायग्रा नार्जारि आरो फिसाजो सासे कृति आंनि न'खराव मोनसे जोबोद सोमोनांथाव जाय सोमोनांथावखौ बयबो पाब्लिकफ्रा दिनै बयबो फोथायदों प्रुफ जादों आरो बे जाथाया दानिल' नङा थांनाय 2025 मायथाइनि फेब्रुवारि मार्चनिफ्राय मार्चसिम माने बे जाथाया जादों बे न'आव आरो बेयाव बै समाव माने फेब्रुवारि मार्चआव माने पुर्निमा सनिबार मंगलबार एकादशि बेबायदि बाराय लानानैल' फैनाय जायोमोन नाथाय माखासे जोङो माने 8 माससो गेप जानानै नैबे दाख्लै नभेम्बर बुधबारनिफ्राय आरो बे अन्थाइ खुबैनाया जाथाया जाफिनदों दा राज पुर्निमा समनिफ्राय माने बुधबारनिफ्राय स्टार्ट जादों ओमफ्राय बै समाव मोनानि 8:30निफ्राय बेबायदिनो माने खुबैदों आरो अन्थाइखौबो नुयो दा बेनिफ्राय बिस्थिबाराव माने बुधबाराव खुबैजेनबाय बेयाव गोबाङानो खुबैदों आरो बिस्थिबार बारायावबो 9:40निफ्राय खुबैदों बेयाव माने फुंनि 5टासिम खुबैनाय जादों आरो दा बुधबार बिस्थिबार शुक्रबार सनिबार मैयानि जाथाया आरो साननिफ्रायनो जादों माने 2:10निफ्राय खुबैनानै अन्थाइ खुबैनाया माने बेवहाय बयबो माने गामिनि लोगोसे खाथि खालानि न'नि आरो माखासे बेयाव फैदों आरो पुलिस प्रसासननिफ्रायबो सोरबा बेखौ इनफरमेसन हरनानै दा बिसोरबो माने सानावबो खबर लायो मोनायावबो खेबनै गाहाम बिसोर गावसोरनि पेट्रलिंखौ मावफैनानै आंखौ हेफाजाब होदों आरो माने अन्थाइखौ नुयो नामा? अन्थाइखौ नुयो दा बे अन्थाइया फिसाबो दङ माने गिदिरबो दङ बेबायदि आरो नोंथांमोना सोरबा मानसि खुबैनायनि सन्देह दं ना माबा मोनसे बेखौथ' जोङो माने माने फैग्राखौ नुवाबाथ' जोङो बेनिफ्राय जोंनिफ्राय जेबो मोनदांनायाव जेनेबा अन्थाइआ फैनाय जेनेबा माखासे बारहावाखौ नुनानै नोंसोर माबायदि मोनदांनो गोसोआव? जोंनि मोनदांथियाव जोङो माने गोमोदों आरो सोरबा सासे मानसि फैयोबाबो बियो सम्भब नङा बबेबा मोनसे जायगायाव माने गोग्लैफैनाय बेखौ जोङो माने सम्भब नुहराखै थिङावल' नङाबा न'फ्रावबो नांगौमोन सोरनिबा फैनाय एखमबा दोरोदनानै बाथुलजों गावनाय बा आखाइजों फैनाय बा बबेबा साइडआव नांगौमोन मानसिनावबो नांगौमोन दा जों मोनसे सोमोनांदों बेयो माबा मोनसे सैथाननि खामानि जानो हागौ जाय आंनि न'खरखौ माने सिलिंखार खालामनायनि षड़यन्त्र बेफोरबायदि थानो हागौ